So, hi guys, आं दिनै नोंसोरनि गेजेराव आरो गोदान भिडिअ लानानै फैगासिनो दङ बे आंनि गोमसार ब्लग्स चेनेलाव स' नोंथांमोना जोबजासिम नायलां स' दिनैनि भिडिअआ माने जोंनि बर'नि गेजेराव माने रावा अनेक दं नालाय गुबुन गुबुन सानजारि दं हाइज्रि दं माग्रा दं बिदिनो कामरुपिया माबा माबि दं नालाय स' आंनि रावाबो गुबुन बेलेग नोंसोरो नायलांबाय थाबानो जाबाय आंनि रावखौ माबोरै रायलायो आं दाबाय जायबायदि बुंदोंना बेबायदि आंनि रावा नङा बेनिखायनो आं नोंसोरनि गेजेराव आंनि रायलायनायखौ खिन्थिनो नागिरदों लोगो सासेजों आं दायो रायलायगोन स' नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम माबोरै रायलायो स' बे लोगोआ बिजाबनि बायदि रायलायो खिन्थु आं बिजाबनि बायदि रायलाया आंनि बिमानि रावा गुबुन स' फैदो दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै फै एबार जफाय मोजांना खालि खबरा दंथ'योलै बिदिनो ज'ने एबार ज'ने मा गिदिरथो न'फ्राव मा गिदिर न'फ्राव मोजाङैनो दंथ'यो बर्थमान मोजाङानो दंना औ ओंखाम जाबाय जाबोबाय मा ओंख्रि बिदिनोसै पुरि सबजियानोसै आरो जोंनियालाय आरो माथोबाव नंगौ माइफोरखौ हाखांबाय ना हाबाय हानाया नोंसोरलाय जाहानियाबो जोबसिगोन खोमा खाननैसोब्लानो औ ओमफ्राय न'फ्राव बोरै दं न'फ्राव बिदिनो मोजाङानो जोंनियाबो औ बिजाबो थाङा गोसो गैथ'वालै जेरावबो थाबायद्लाबायनांगौब्रा बिजाबा सेंग्रानि बिजासिम माखालिबा थाबायनाहां थांनोथ' सानो दा समफ्रानो मिलाया माथो न'आव थांबा गोबावजों खनसे थांनाय जायो माबा बोजो खारलाय ओजो खारलाय माथो न'आवबो खिनोखौनो टाइम मोनलायनो नागिरा सेंग्रा मानसिफ्रा नोंसोरो थाबायद्लाबायनांगौ बिजाबा नोंबोथ' खनसे फैजायोना जोंनि मानसि बिराद नायग्रा बुस्थु दंब्रा जोंनियावबो दंब्रा खाथि खालायाव गोबां नोंखौ माबायाव लांगोन आं मा होनो जोंनि बे टिपि होननाय जायगा दं माने बिराद मोजां जायगाया एकदमबारे थांगोन र' सम मोनबा समानो जाख'वा गिदिंद्लाबायनांगौ मिलायनोनो हाया सेंग्रा मानसिफ्रा बिजाबा गिदिंथ' आंबो थांगोन ना सानोलै माखालिबा नोंसोरनि बिजा दाख' ओइ मा होनो मुसारिया इक' कम्पानिनि सुथि हांदोंनो बे दाख्लि ओमफ्राय बुंदों आरो ओइ अमाखौ जाख'लायनो हालासै आं होनना बुंदों नंगौना नङा नंखांगौलायलै आं माथो बिनि रावखौ मानसियानो बोरैबाबा फोथायथावना खाथाखौला जि मोजां बुङोलै गुदैनो माथो बुंबावनोब्रा मालाय न'आव थांनाय मोनजानोबो हागौ नंगौखौबो नङा खालामना होयो माने आंथ' जाग्राथार मानसियानो आंथ' एबार थांनाय मोनब्ला जाखा ओंखामदो गाखिरदो जानांगौ र' आं थांबा संबानो जाबाय संगोन दे नों थांना जायखिजाया जाहानि बिजासे गासै थांगोनब्रा एबार थांगोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ स' बेबायदिनो रायलायो आंनि रावखौ नोंथांमोना मिथिबाय जानांगौ आंनि माने रावा बेबायदिनो आं उन्दैनिफ्रायनो बेबायदि राव रायलायबोदों आं जेब्ला कलेजाव हाबो कलेज माने स्कुलाव जोंना स्कुला एसे गोजान जायो नालाय गामियाव आं LP स्कुलसिमथ' आं माने बिजाबनि रावफोर बायदिखौनो रायलायनो रोंस्राया माने ओरैबायदि आरो बेनिफ्राय मा होनना बुङो बै बिजाबफ्रावबो जे बिजाबाव लिरनाय राव थायोना बे बिजाबाव रावखौनो आं माने मोजां बुंनो रोङामोन आरो माने मोनथियामोन आरो माखौ मा बुङो बिदि आरो ओमफ्राय दा ओइ बिथां सुमन स्वरगियारिजों एसे नोंथांमोननो रायलायनायखौ खिन्थिबाय आरो माबोरै रायलायो माबोरै रायलाया आंथ' जा खस्थ' मोनदों बेजों रायज्लायफानानै हां थोनो मोनलायदों आं गावखौनो गाव आंनि रावा माने एसे गोरा जायो नालाय रावा माने स्पस्त' माने गुरै जाया आरो आं दा बे बिजाबनि रावखौ रायलायबाबो एसे माने आंना एसे डिफारेन्स थाङो आरो रायलायनाया ओमफ्राय एसे खस्थ' मोननाय माने नुयो आरो फैजेननाय समावथ' आंबो मार खस्थ' मोनोमोन बेजों रायलायनो आंजों थाफाबासो रोंबावबाय मानसिया एसे मा होनखोसो सानलायोमोन आं समाव माबोरै होनोमोन आंबो एसे बुजिबाय बिसोरनि रावखौ बुजिनाया बेजों थाफा बेबायदिनो बहुत मानसियानो बुजिया जोंनाव माने गोदान बहाबा जायगानिफ्राय आलासि जानो थांबा जोंनि रावखौ बुजि मोननो नागिरा मानसिफ्रा बिदिनो गल' गथ' जालाबायो जोंनि रावखौ बांसिनानो खोनाफेराखैबो जानो हागौ मानसिफ्रा एसे खम जालांबाय जोंनि रावा खिन्थु आं बुंनो थाङो माने जोंनि रावा माने गिबिसिनसो होननानै आं सानो आरो नोंथांमोना गाज्रि मोननाङा मानो होनना बुङोब्ला गोदोनि माने हाई सेकेन्डारियाव फरायनाय जों मोनबोदों बोरैबा गिदु गादा होननाय मोनसे मा होनो खन्थाइ दोङो हाई सेकेन्डारियाव बे मेथाइआ जोंनिजों गोलैयो जोंनि रावाव माने मोनसेबो महर होननाय बुस्थुआनो ज'आ माने ओमफ्राय आं मास्टारनाव सोंबाय सार
बे रावा मानो बिदि होननानै ओमफ्राय मास्टारा माने आंनि माने कुइसननि एन्सारखौ होबाय आरो माने गोदो माने जोंनि बर'आव महर गैयामोन बेनिखायनो माने गोदोनि रावा बेबायदि होननानै खिन्थु गोदोनि रावाव माब्रै जोंनि रावा दाबो बेबायदिनो दङ माने गोदोनि रावा माने महर ज'आमोन नालाय खिन्थु दा जोंनि रावावबो माने महर ज'आ आरो मोनसेबो भाषायानो महर जा आरो ओंखामाव दोङो जोङो एखाम होयो बेबायदिनो दङ आरो महर जनाय फैयोआवबो महर दं जोङो फायु होनना बुङो माने गुसुं महर जोंना बांसिन जयो आरो माने महरनि जायगायाव जोंहा माने गुसुं महरानो बांसिन जयो आरो बांसिन गोलैयो ओमफ्राय थाङोआवबो जोङो थांदु बिदि आरो माने गुसुं महरा जयो आरो माने जोंनिया माने महरा मालाबाबो जोंनि रावाव ज'आ माने मोसानायखौ मा होनोमोन माखानाय होननानै बुङो सोरबा मोसाफैदो होनना खाराथ' जोंनि साइडनि मानसिफ्राथ' नों माखा होनबा खारगोनथ' मोसाखौ माखा माबा होनो मोसानायखौ डान्सखौ जोंनिया माखा होननानै बुङो मिथिबाय खारमारगोन जोंनि साइडनि मानसिफोरा सोरबा माखा होनना बुङो माखानाय होननानै बुङो माने मोसाखौ मासा होनना बुङो मासा मोसाखौ मासा होननानै बुङो जोंनिया मोसायावबो महर दं ओमफ्राय जोंनिया मासा गाराङा महरसो होनो हाबाय माने मोसाफैदो होनबा मा होनगोन मासाफैदो होनना बुंगोन फैदोखौ फायदु होननानै बुङो नालाय जोंनि मानसिफोरा सोरबा मोसाफैथारनांगौबा ना बिदि होनना बागुरुम्बा मोसाना हैगोन बाय नङा एक्सुवेलि जों माने न'आवसो बांसिन बिदि रायलायो दाना ओमफ्राय न'नि माने बाहेरायाव थांबानो माने गामियाव आरो मोननै मोनथाम गामि दं बे गामियावल' जों माने बेबायदिखौ रायलायनाय जायो आरो दायो बेलेग गामियाव थांबाना माने जोंखौ बुङो माबोरै भाषा रायलायदों बियो माबोरै राव रायलायदों बियो बेबायदि माने अनेक राव बुङो माने ओंखायनो माने जों सोलायनो गोनां जाहैबाय माने रावखौ माने जाहैबाय आरो गामियावबो दाना एसे खम जाबाय बांसिनानो ओमफ्राय गोदो गोदायनि बुरि बोराइफ्राथ' एख' रोंथ्रा माने बेलेग जायगायाव थांबाबो बेलेग गामियाव थांबाबो बे जाबायदि आं रायलायदों बेबायदिखौनो रायलायो माने माब्लाबाबो चेन्ज जाया माने बिसोरना एकदम